खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी बे समाव फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों चिरां जिल्लानि रुनिखातानि फरेस्ट मावख'आव जानाय दुंहाव थासारिनि मोनसे गोख्रों खौरां आरो बे रुनिखाता ओनसोलाव जानाय जा दुंहाव थासारि बेयो मानो जादोंमोन आरो मानो खालामदोंमोन बेखौ लानानै नोंथांमोना गोबां बाथ्रा एबा गोबां खौरां नुनो मोनबाय नाथाय सैथोआ मा बेखौ नोंथांमोननि गेजेराव रोखा लानानै फैनि जेराव सान्थालि सुबुंफोरा दाबि दैखांदोंमोन दि रुनिखातानि फरेस्ट मावख'फोरा जेराव इभेक्सन खालामनानै गोबां सान्थालिनि आइजोफोरखौ हमना लाबोनानै गाज्रि आखु दिन्थिदोंमोन लोगोसे माखासे प्राइभेट पार्टआव आखाइ होदोंमोन होननानै दाबि दैखांदोंमोन नाथाय सैथोआ मा बेयो बेसेबां सैथो नाथाय बे समाव रोखा नुजाथिदों जे हमनानै लाबोनायनि उनाव दावखा बाहानिफ्राय जेराव इभेक्सन खालामनाय जादोंमोन गोबां रोजा बिगा हाग्रा ओनसोलखौ सावग्लुंनानै सिलिंखार खालामखांनायनि उनाव फरेस्ट बिफाना बैफोर दायनिगिरिफोरखौ हमना लाबोदोंमोन आरो हमना लाबोनायनि उनाव नै बेबायदि समाय जाहोदोंमोन आरो भिडिअ खालामनायनि गेजेरजों बिथांमोनखौ सोंदोंमोन नोंथांमोनखौ मायाबाफोर हाराखास्ति खालामदों नामा आखाइ होदोंमोन नामा नाथाय बिथांमोना गावनो फोरमायदों दि बेफोरबायदि जेबो दुखु खस्थ होआखै हाराखास्ति खालामाखै आखाइ होआखै नाथाय बिथांमोना जेराव सोमावसारगिरिफोरा दाबि दैखांदोंमोन दि गोबां आइजोफोरखौ गाज्रि आखु दिन्थिदों रुनिखाता फरेस्टनि सोद्रोमाफोरा मावथिफोरा होननानै नाथाय बेसेबां सैथो बेयो गासैबो नंखाय होनानै बे भिडिअ जा गोसारनाय बे गोसारनायजोंनो रोखा नुना मोननाय जादों एबा मिथिना मोनोदि जा सान्थालि सुबुंफोरा जा नंखाय बाखाय बाथ्राखौ लानानै सोमावसारनानै गोबां आयेननि बेरेखा एबा आयेनखौ आखायाव लानानै हाथियार सेनानै लांनाय जा जाथाय जादोंमोन बे गासैबो बिथांमोननिनो गोरोन्थि होननानै दिनै बे एक्सक्लुसिभ भिजुअलनि जा गोसारनायखौ नायोब्ला नोंथांमोना रोखा नुना मोनगोन दानिया फैदो बिदिब्ला बेसेबां नंखाय बाथ्रा लानानै रुनिखाता फरेस्ट मावख'खौ सिलिंखार खालामनायजों लोगोसे गोबां आयेननि बेरेखा एबा आयेनखौ आखायाव लानानै खामानि मावदोंमोन दानिया नोंथांमोना नायलांदो कारण मैं এটা মহিলা হয় আর মহিলা হইখিনি যদি আমি যদি মানে আমার গুপ্ত আঙ্গত যদি কোনবা যদি হাত দিয়ে এটো কিমান ডাঙৰ কথা হয় আৰু আমি জানো যে মানে আমি মানে কিমান ন্যায় ভাবে আমি কিমান মানে কিবা থাকিব লাগে মানে সেফটি থাকিব লাগে আহ্বান জনাও যে আমাৰ আদিবাসী মহিলাহতক ন্যায় লাগে আমাৰ আদিবাসী মহিলাহতক সেফটি লাগে আমাক মানে ঘাট প্ৰতিঘাতত আমাক সেফটি দিয়ক আৰু এনে ধৰণৰ মানে কি কাৰ্যকলাপৰ পৰা আমাক বচাই ৰাখক আমাক ন্যায় দিয়ক দেহা কিবা কষ্ট পাইছে নেকি মারপিট হয়েছে নাকি আপনার মনে না থাকো সবে আছে মারছে কাটবা মারা নেই না কিবা তো কত অসুবিধা নাই হ্যাঁ উনিশে আরো বলো আর ওটা সাহেব বলছিল না তা মজা উপরে দিতে হবে না এই আমারে ছড়া কেন পকো করতে সরি ঠিক আছে মারপিটা জিতনো মানে নামারে এই দুনিয়াতে চাকা করব যে ওই ফরমানলাম মারা পাবে ঠিক আছে তো ঠিক আছে সিগনেচার খাইছো দোনাল কার নাম দোনাল মোর তুমি বলো না বাবা মই ঈশ্বৰৰ নামত শপত খাই কওঁ যে মই আৰু মোৰ লগৰ মানুহখিনি কৃষ্ণচন্দ্ৰ ৰাষ্ট্ৰীয় উদ্যানৰ ভিতৰত প্ৰৱেশ কৰি মাটি দখল কৰা কামটো ভুল হোৱা বুলি স্বীকাৰ কৰিছোঁ ভৱিষ্যতে এনেকুৱা কাম আৰু জনাই নকৰোঁ বুলি আজি প্ৰতিজ্ঞা কৰিলোঁ।